जोंथ' साइमानो जोंनि IPFT जोंनि फाउंडेशन डे 4 मार्च 2009 जोंनि IPFT आसाइमा साल अपन जोंनि पालाइखा जो जोंनि CC मेम्बर सेंट्रल एग्जीक्यूटिव कमिटी जोंनि मीटिंग जों दाखा पहला जोंनि बर्थडे बा IPFT आसाइमा साल जों पालाइखा जोंनि प्रेसिडेंट पटाकाति साखा जों सहिद बेरेगो कुमरिखा बे चाटी सबखा ओके जोंनि पहला दिनैनि एजेंडा सेकेंड जों जोंनि फाइनाल चंमारी एडिशनल जों सालायखा जों जत्तनि थान जों रिपोर्ट नाखा जोंनि जत्त डिविजन जत्त एलाकान हयते जों रिपोर्ट नाखा जोंनि संगठननि बेपार जों पक सालायखा आरो जों नुखा जोंनि ताबो फानो जोंनि संगठन कराग दङ जों रेडी दङ जों साइमानो जोंनि अलरेडि इलेक्शन प्रक्रिया शुरू थांखा जोंनि दिनैनि जोंनि नमिनेशन साबमिट साइमानो जों आपने बागै जों आपन डिटेल सालायखा ताबो जोंनि जों एक दुइ दिन मिसिङावनो जों जोंनि बुमुं बा जोंनि केबिनेट लिस्ट जों दिखायरनाय अब जों सालायखा गथाय जों गोबां जोंनि अर्गानाइजेशननि जों जोंनि फान्डनि मेटार बे जोंनि नेटवर्कनि मेटार अब जों माखासे कक सालायखा हामबाय